हाग्रामानि जा अनला ओंख्रियाव आगान थायि राव बर' अना बर' जि कनफ्लिक्टनि गेजेरजों बिटिसिखौ धंस खालामबोबाय। दा बे धंस जानाय बिटिसिखौ बालाबारियाव सेंग्रा जावनाय बायदि जावनो नागिरनानै बुरखांफिननो नागिरनाया गोरलै खोथा नङा। मानोना हाग्रामाया जारिमिन जानानै थांबाय। हाग्रामा हिसाबै बियो बेहा मोनसे गाज्रि केरेक्टार दङ। गावनि जा जिरायनाय खामफ्लाय बे सान्दों आजै आजौआ आबै आबौमोना खामफ्लायखौ हाग्रामानो दानना गालांखादों होननानै। नंखायनो गाज्रि साननाय हनाय गाज्रि मावनाय दांनायनि गेजेरजोंबाबो बिथाङा गावनि पावारखौ लाबोफिनगोन बे थान्दाजों मानसिफोरखौ बुरखायगासिनो दङ। खिन्थु दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा बुरबुं नंला जे हाग्रामानि बाथ्राखौ थगायनायखौ मिथियालासिनो थानो। मा थांखिखौ लानानै दिनै 14 नं सिरामदुवार ब्लकआव मानाव गेदेर जोंनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारनि दैदेननायाव सेन्ट्रेलनि बिथोन बायदियै जोङो जयै फैगौ 7 मे अक्ट'आव जानो गोनां जोंनि जा मानाव गेदेर जयन्त बसुमतारीखौ जोङो एमपि हिसाबै दैथायहरदों बिथांनि जानो गोनां बिसायख'थि। बे एमपि बिसायख'थियाव जोंनि पार्टिया माबायदि समाजनि गेजेराव थांनांगौ बेखौ लानानै जोङो बेवहाय सावरायलायनाय जादोंमोन। बाखि खोब पजिटिभ। दिनै 100% देरहाहोनायनि लामायाव जों फैखाबाय। ओंखायनो जोंनि माखासे पार्टिफोरनो जोंनि एक्टिभिटिसफोरखौ जोङो मा खालामनांगौ मा खालामा बेखौसो जों फोरमायलायनाय आरो सावरायलायनाय जादों। दा बिटिआरनि जे हाग्रामा बिथाङा बुंदों जे उदालगुरि दरंआव 2 लाखनिबो बारा भटार्सफोरखौ भट लानानै देरहागोन। ओमफ्राय क'क्राझार लकसभायाव 3 लाखनि बारा भट लानानै देरहागोन। हाग्रामानि जा अनला ओंख्रियाव आगान थायि राव बे थांनाय 10 बोसोराव प्रमान जाबोदों। हाग्रामाया दिनै बर' आदिबासि बर' मुसलमान बर' अना बर' जि कनफ्लिक्टनि गेजेरजों बिटिसिखौ धंस खालामबोबाय। दा बे धंस जानाय बिटिसिखौ बालाबारियाव सेंग्रा जावनाय बायदि जावनो नागिरनानै बुरखांफिननो नागिरनाया गोरलै खोथा नङा। मानोना हाग्रामाया जारिमिन जानानै थांबाय। हाग्रामा हिसाबै दिनै जोंनि समाजा मालाबाबो बिथांखौ थावनि होलिया। गतिके बे बेलायावहाय जोंहा बिसोर साननो गोनां गैया। गावनि पलिटिकेल केरियारखौ बेहा मोनसे गाज्रि केरेक्टार दङ। गावनि जा जिरायनाय खामफ्लाय बे सान्दों आजै आजौआ आबै आबौमोना खामफ्लायखौ हाग्रामानो दानना गालांखादों होननानै। नंखायनो गाज्रि साननाय हनाय गाज्रि मावनाय दांनायनि गेजेरजोंबाबो बिथाङा गावनि पावारखौ लाबोफिनगोन बे थान्दाजों मानसिफोरखौ बुरखायगासिनो दङ। खिन्थु दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा बुरबुं नंला जे हाग्रामानि बाथ्राखौ थगायनायखौ मिथियालासिनो थानो। आरो दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा बुरबुं नंला जे हाग्रामानि धोनखौ बुजिनो। सोर मुंमोन ब्रह्मआ बुंदों जे खाम्फा बरगयारिखौनो सायख'दों बे बिटिआरनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा। मिनिनो ओंखारो बाथ्राखौ खोनायोब्ला। बाथ्राया बेल' बे खोन्थाखौ खिन्थु आं बेक्तिगत भाबै गनायो। बिपिएफआव लिडार दङ होनबा खाम्फाल'खासै। सोरबा मुनमुन ब्रह्म सोरबा हाग्रामा महिलारि बेफोरो फेक्टरानो नंखाया। आरो दिनै खाम्फानि थाखायसो बिपिएफआ थांनानै दङ। हाग्रामानि थाखाय बिपिएफआ थांनानै गैया। गतिके खाम्फाखौ अस्तित्वहीन खालामनो नागिरनाय, खाम्फाखौ फाइनेन्सियेलि बुथारनो नागिरनाय, खाम्फा बिथांनि आफाथालानि जा हा बे हा थालाखौ माने एरखुनानै गारनो नागिरनाय जा नोजोर बेखौ खाम्फा बिथाङा हाग्रामानि सायाव मोजां बुजिखाबाय। एमपि इलेक्सननि उनाव नायदो खाम्फाया जेननायाथ' 100% जेनखागोन। गाव मिथिखायो बेस्रा। नंखायनो पार्टिनि बाथ्राखौ एरायनो हायो। बिथाङा टिकेटखौ लाख्लादों। जेखियानो जाया बेनि रिजाल्टखौ एमपि इलेक्सननि उनाव जुन मासनि 4 अक्ट'खालि मोननो हागोन। सार नोंथांनि बिटिआर सरकाराबो गोबां लाइमोनफोरनो साख्रि होबाय। सार बिथांमोना साख्रि होनो हाया होननानै बुंबाय। आरो बिथांमोना जोंनो होनोनो नाजायाखैमोन। मानोना बिथांमोना सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि सायावबो हाइकर्टआव केस होदोंमोन। बेयावबो बिथांमोना गाज्रियैनो जेनदों। आरो गोबां केस होदों बिथांमोना। अब्लाबो मोनसेयाव बिथांमोना साक्सेसफुल जानो हाखाया।
जेखियानो जायाथों बिथांमोना जेखियानो होनाथों जोङो दिनैसिम 5,000निख्रुइबो बांसिन मानसिनो साख्रि होबाय आरो गोबां होनो नागिरगासिनो दं बिथांमोना बखिबाय थाथों मा होनो मा होनगोन मोनसे बाथ्रा भाव दङ मैदेरा गावनि लामाजों थांबाय थागोन साखाथि फाखाथि थानाय सैमाफोरा जेब्लायबो सोंबाय थाखागोन थेंक इउ